Ang thằng là nửa ta thằng rồi đấy. Nửa ta thằng rồi đấy. Bye bye, tata. Ba liền mà ra lấy. Ang ơi chú hôn chỉ đùm. Mai sẽ ta đi sửa. Liền mà thà ra nè. Đưa nhà bức hạt. Hello. किधर जाना है हम? Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स बिराद गोबावनि उनाव नै बिथांमोनखौ लोगो मोनबाय नालाय आं गोसोआ मोजां मोनबाय आरोना आंखौबो गोसोखांनो हायाखैमोन आं मिथिला ओमफ्राय गाइस दिनैहाय जोङो मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों जिहेतु दिनैहाय रावहाबो खामानि गैया बयबो फ्रि दङमोन बेखायनो जोङो मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों आरोना स बे जायगाखौ नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गाइस दिनै बेलटला बाजार ओमफ्राय जोंनिया नै मेवाइ लाबोबाय बिबारिया आं बायबाय जिलापि इसोर जायानो आंनि थाखायल'सो बायदों आं Mantul ya simbelah. Maria, wah. Ya. Singgah pun dah gedang dulu. Ayo. Zabi me 1 kg 1.5 kg जाई का. बारा मोनो मा माइ गावन समना फैनो. Guys, oरैबायदि मोजां जायगाया थान्दा बरिया वाव गाइस नै बांलादेश बायदि मोनफैबायथ' सजोंलाय नावकाफोरबो दंलायो हनै मोजां मोनदोंना लदम ini dia tuh gali Angka sus makan nih ke Somaina. Somaina guys. Tahu dong nih kali. Oh, Somaina. Angka saya sendiri makan. Dalam makan ke? Dalam makan is very beautiful. Dalam makan is very beautiful. Very beautiful nama. Nah guys, sigun bari za मोजां थारले Pobitora. So guys, finally फैयै सनका पिकनिक प्लेस जिहेतु बेनि थांनायनि मेन लामाखौहाय मोनबाय नै लामाफोरा डेन्जार आरोना अन्थाइ जा गिदिर दङ लामा खाथियावहाय अन्थाइनि सेरजोंनो थांनांगोन नोंथांमोनाबो एसे नायदो लामाया मार मोजांखा Nei guys, ayo lama ya dah. Masa pokoknya dah. Akan nak halah thang deh. Thang na ya dah na deng guys deng dah. Nei lai lama ya mah beri. Landslide jadi mun ke mana? Hello, mujang thang deh. Unte ya, boleh nang nang ni le. Unte ya. Unte nang apa deh? Icing dan deh. Ro unte ya nang akhi tu. Unte buri bagul na pai bal gilu na. Tu, apa deh? Lama ya biar dinsar.
लामाया नै मा एसे अन्थाइ रलायो गाफांसै नामा फट' आगत गाइस मोजांथारलै जायगाया एसे राखिथ'नोसै नै अन्थाइथार मार गाजा दस' बा जा मोजां अन्थाइ Pobitora! Welcome to Pobitora Bibari! मार मोजांथार नुदों नालाय अन्थाइफोरखौ ओइ बे नाय अन्थाइ दै गेजेरावबो अन्थाइ दङ बथलाव होनानै ना साना दोनदो नाया अरगासिनो अबेया माहा आं नुवाखै दस' नाया अरबाय दं अ इ बथल होदो जि मोजां मानसि दङ न' गैया बाजि मोजां नुदों गाइस नायलाय जा डेन्जारखा माबाफोरा अन्थाइफोरा लामाफोरानो डेन्जार बा आयौ गिनो बुंखोलायलायदों बोरैबा मेव मोनना अन्थाइ खाथियाव थानो ओइ आजाव सासेजों अन्थाइयाव गाखोहैनो र' माबायसा मोनो हरे हरे संगो आंनि गोजानाव Kadak. Nggak gas itu. Wih si Titanic post deh Titanic. Ichi payah, ichi tuh. Sida. Na. Anak kayak bersih dah nak. Na. Oi gulang tu. Hai nani mana tahan nang? Masih Somaina tadi. Come on nani. Yeah. Nudah visible gerang guys ang. Wow, न'बो दोंलायलायो नै इयावहा ना बा ना इ नानि हैद साला फाल्तु खालामनानै मोखां सोखां जिगोन हले मार मोजां नांखादो दे खिन्थु इयाव न बरिया मोनदो ना बरिया बा मालाय बा भिडिअग्राफारा सासेया हनै अन्थायानो बोरैबा मोजां समायनाथार समायना माने बिराद गिदिर अन्थाया गाइस दायो जोङो मोनहैथ'वाखैयानो लामा ससेयावसो फट' लादो आरोना दा थांफिनसै जा आराम फट' भिडिअ लाबाय जोङो दसे चलो ओइ लामाया गाइस लामाया मायदि डेन्जार वाव एसे मोजां tamam guys जा मोजांखा नै भिउआ वाव जि शान्ति मोनलायलायबायहाय दाख्लै सहराव थांनानै माबोरै गेंग्रें गुंग्रुं गारिजों ओमफ्राय बेयावहाय नै जा मोजां गाइस खोलो खोलो बारनाय बारा मादिरा दाब्ला बोयो खोलो खोलो बारनाय बारा Kam ni hai thar. Ayo kita langsung.
गाइस नायलाय इसोर गामिनि स्कुला माहा थाइजौ दंफाङा नै जा मोजांखा खेबसे सिरि थानानै खोनासंलाय जा मोजां कुकु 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 होननानै गाबबाय थादो जा मोजां भिउआ मारगा जाखाने मा थास' बिथुरि ए सिखा दङथ' गारियाव खानोबालाय थास' बिथराइखौ खानो लुगैबावबाय इसोरो ओ माइसे मोजां बारहावा दिनैसो बार माने हां मोननाय बायसा मोनलायलायदों आरोना बिराद बार खोलो खोलो बारनायजों लाबजों गोसोफोरा उसाव बादाव मोनलायलायदों होनदों मा थांखो नोङो मबेथिं ओंखारनानै हाजो मबाइलाव गाइस माने रियेलाव जेसेबांखिनि आं फिल खालामदों ना माने बेयावहाय थानानै ओरैबायसा मोजां फिलिं फैदों खिन्थु माने फनावहा बारा आं बे बुस्थुखौ नोंथांमोननो फिल खालामहोनो हायाखै बिराद बार खोलो खोलो हां मोननाय मोनजोबदों सासे माहा जना थाखो नायनाय बेसेबा गोजानाव जहैबाय लावदुमा मा होनदो देलाय बुंफिनलाय खेबसे बुंफिन मा होनदो लोगोफोर नोंसोर बेरायनो फैयोबा गार्लफ्रेन्ड फैखा आराम जिरायनानै दैमा सेराव नंगौ नामा ओमफ्राय गामिनि मानसिफोरजों बुजा हरबानो जाबाय नों माथिं ओंखारलांखो चलो चलो उधर चलते हैं लाउडुम जहाँ पे है Which side? Okay. We will go there, okay? Let's go, guys. na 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 ho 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 मा मेथाइ मोनलाय बालें बालें थाबायलांनाय महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां बायदेमलाय सिदेमलाय होयो आंनि बादि मोनलाय मेथाइआ जेब्लाबो नोंखौनो हास्थायो सना ददरे आगोरमालि सना ददरे आगोरमालि इदिस खामोना मालाय इन्स्टाग्रामफोरनिया इमान मोजां हमनानै खुदुंलायगौमोन दा दे माबा खायफिनो र' जुब्रा हो सना ददरे आगोरमालि आयु रोंमारालै नों सना मानो इदि नै दे नों आंनो ना खोनासं नों आंनो खोनासं नों आंनो दानि आं आखाइखौ होनाय बेसा हो दे ना नों आं दा होनाय बेसा हो दे आखाइखौ दे नों हो नों इदि खोनादों हा आं थांगोन आं मादि खालामनांगौ आं देखायना होगोन नोंनो रोङा इयो जेबो इदि होबाय दा इदि होनानै इदिस खामो दा अभी मजा आएगा ना एक रोङा इयो मा बुस्थु लियो मा बुस्थु ना र बहुत डेन्जार बुस्थु ओइ गोलाव लावा मिथिया गथ'फोर जेबो खोमालै नंगौ नामा नोंनाव किमान थांबाय थाखै ओइ मासि गोथौथार माथो मा बुस्थु ओइ माइबा गाइस ओरैबायदि मोजां नांदो दैमा सेरावहाय जनानै नै दैमाखौ देखायना हो बरियासे बरिया साजोन हाजो स्टाइलसो मार गाजाखानै गरा गुगाबाथाय थांगोन नै इमान साइडआवनो खाथियावनो दङ मार गाजाखानै दैखौनो माने इदि जोंनाय नुजोबदो बहुत मोजां दैया जायगाया बहुत मोजां इसोर सानैखौ नायदो पुरा फट' भिडिअ लागासिनो
ओमफ्राय माला बिदि जोंनाय नुयो आंनि भिडिअखौ बारा जिंखि थांनाङा आरो गोलैगोन सिगाङाव थाङाखैलै फै ओइ बिबारि माबायदि मोनखो जायगाखौ ओइ बिराद मोजां भिडिअ बारा मोजां नुबावासो ओमफ्राय मोगथाङाव बिराद मोजां रियेलाव मोजांसिन ल'सै आरो रियेलाव मोजांसिन होनदो ओं रियेलाव मोजांसिन बिरादनो जायगा नामा मा नामलाय नायलाय जायगानि नामखौल' बावगारबाय दे पबितरा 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 हारसानि नाम हारसा जायगा खोमा यस बिराद मोजांथार माने मबाइलाव बारा मोजां नुवा मोगथाङाव बिराद मोजां नुयो दंफांफोरखौ थुख्लु थुख्लु नामा दंफांफोरा नै ओइथिं दोङो नै इदि फिसा दंफां दङ आरोना मोजांथार नुयो माने स' गाइस नैबेनो जाहैबाय सनका इक' केम्प आरोना ओमफ्राय बेयो दा अफ सिजनखायनो बन्द' जानानै दंजोबो बेल' नङा जिमानखिनि बेयावहाय केम्पफोर दङ बा रिजर्टफोर दङ गासैबो बन्द'जोब आरोना नै बैयावसो हाबनोसै जोङो रिजर्ट बिच फायार फायथिं हाबलांनो ओइ बिबारि फाय मोसौ लामा हाबग्रासो नामाब्रा बिलाय गोवा वाले बीच पवित्रा बीच में पानी वाले बीच में ठंडी ठंडी प्यार पियेंगे हम दोनों फोटो खींच के हाय मोजांथारसो नुदों आरोना बेफोरखौ पिंक कालारनि मायबा बिबार इयो पिंक कालारनि नै वाव स' गाइस नै बेयावहाय दायो अफ सिजन नालाय अफ सिजनखायनो बिदि दै जानानैहाय बिदि जानानै दङ आरोना बाट जेब्लानाखि सिजोना सलियो दाथ' अखा हानाय सिजन नालाय बेखायनो जायाखै आरोना सो गोवा वाले बीच में पवित्रा के बीच में ये क्या है थिंहाय नै सामने आ जाओ मेरे सामने आ जाओ बिराद मोजां मोनदोंलै पर्पल कालारनि खाथिनिफ्राय देखायलाय नै पर्पल कालारनि सामने आ जाओ जा मोजांखा नै बिबार ना बिलाइ ना मा मिथिला जिखुनु बिबारानो मोजां आरोना पिंक कालारनि नै पिंकआ बिबार नै बिबार ओइ मोनसेया पार्पलसिन नायलाय माने कि बिबार फ्रुसिननाय खोमा जानो मोजांथार खिन्थु जोंनि जायगायावहाय बेबायदि मोननाय नङा आरोना बरिया पबितरा गाइस सिजोनावहाय दाथ' अफ सिजन नालाय बेखायनो बख'जोबनाय सिजोनावहाय बिराद बेयावहाय थाजोबो आरोना बिथिं दै दहाय थांनाया जोङो ओमफ्राय नैबेयावहाय रिजर्ट
जोंथ' हर थाया नालाय हर थानायबासो थानो मोनगौमोन ना नुदोंना आंखौ हर थानायबासो थानो मोनगौमोन रुमा मा रोखोम मारै खिथिनो हागोन ना र' सोंनो र' सिजन अफ मानुस नाय आरनायबो दंलाय लायो आरो So guys, जोङो दायो जेबो मोनजायासै आरोना ओंखामदो दाउ बेदरल' दोङो ओमफ्राय जों जाला आरोना नैबे रिसर्टआव माने दा अफ सिजन नालाय अखा बोथोर बेखायनो आरोना ओमफ्राय जेब्लानाखि सिजन जायो स्टार्ट जागोन अब्लाना जि गोसो बेखौनो मोनजागोन ना चलो होले होले हो जाएगा प्यार सजना होले होले हो जाएगा प्यार आंखौलाय लांफानो गोसो गैला नामाब्रा बिसोरलाय आंखौ थाथ'नो होनबाय मोनालाय लांबायलै एसे गाइस नायलाय आयु माबायदि लामाया लामाया So guys, दायो जोङो थांनोसै मानो होनना बुंबा दा फनावहाय एसे स्रां स्रांसो नुबावदों खिन्थु रियेलावहाय एसे मोनाबायमोन आरोना ओमफ्राय मोनानायखाय जोङो बारा गोबाव खालामबाय थाला होननानै थांबाय आरोना लामायावहाय बारा न'बो गैयामोन नालाय गिथावना एसे So guys, नै जोंनिया जेराव थाङो मैगं खानानै लाबोखायो आरोना गाङुलिया मानसि नालाय नुबाथाय पुरा लुगैखायो इफोरखौ जानो Wah, मैगं खाग्राफोरा हनै ओइ सिख्लाफोर मा मैगं खादों नुदोंना गाइस केमिस्ट्रि दैमारिया माबोरै इगनर खालामजायो मानसिफोरजों मा मैगं खादों होनना सोंबाय इखौबो खिथायासैब्रा ओरैबायसा गाजा गामिनि मानसिफोरनोसो खिथाना होनांगोन इसोरखौ मैगं खावनायखौ र' नों मोनजाफेराखै होनबा दालिजो जा गोथाव जायो आं जागोन दे मेवादोबो आं मेवादो जाफेराखै महा मेवा दोङो जेरावखि थाङा माने सिखा दाग्राब्ला जेरावखि थाङा जोङो एबारनिफ्राय गाइस एबारनिफ्राय जोङो जेरावनो बेरायनो थाङा बाङाय जंगलि टाइप जायगायावहाय सिखा लांफानांगोन आरोना मोनामदो एसे नोङा खोमालै सजना नंगौलै मानो नङा मोनामदों मिथिया आं मोनामा खिन्थु बे सजना आरोना बिफांखौ आं सिनायो बलबम गाइस बलबम नायलाय गाइस लामाया अफ रड थार बिराद माने ब्लक जाखानायमोन लामाया इखौ नै डाइरेक्ट सेफाय खाजोबबानो अन्थाइ गोला लेन्डस्लाइड जादोंमोन आंनि मबाइलाव जि स्रां स्रां नुबावदोंसो नायलाय खोमसि गाइस नै ट्रेन फैगोनखाय जि जाम जाबाय ओमफ्राय जोङो पेरा बायनानै जादों नै पेरा ओमफ्राय गजा So guys, बिराद जाम जाना दङ जोङो रुमावहाय थांनोसै ओमफ्राय थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय